मुगै जाथाव धोरोम बाथौ धोरोमा मोदाय बुहुतखौसो सिबियो बेबायदि कमेन्ट लिरदोंमोन समाज बिजोङाव थमास नार्जारी मुंनि सासे सुबुङा थमास नार्जारीखौ गोख्रों रावजों सोंखारियो कान्तेश्वर बरगयारिया बुंनाय बायदिब्ला एसटिनि मोनथायखौ खृष्टानफोरा जानो दा लुबैखासै मा बायदि सोंखारिदों कान्तेश्वर बरगयारिया नोंथांमोननो दा फोरमायलांनो नाजादों। बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारियो कान्तेश्वर बरगयारिया एसटिनि मोनथायखौ खृष्टानफोरा जानो दा लुबैखासै गोख्रों फिनजाथाय कान्तेश्वर बरगयारिनि बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ लानानै रागा गोख्रों फिनजाथाय होदों कान्तेश्वर बरगयारिया एसटिनि मोनथायखौ खृष्टानफोरा जानो दा लुबैखासै समाज बिजोङाव मुगैनानै बाथ्रा लिरदोंमोन सानैसो सुबुङा थमास नार्जारीखौ माब्लाबाबो निमाहा होनाय जानाय नङा होनना बिबुंथि कान्तेश्वर बरगयारि समाज बिजोङाव सानैसो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ गोख्रों फिनजाथाय होदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारि एसटी स्टेटासनि मोनथायखौ खृष्टान धोरोम सिबियारिफोरा जानो दा लुबैखासै समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों खृष्टान धोरोमनि सानैसो सुबुंफोरा बर'नि गिबिसिन बाथौ धोरोमखौ लानानै अरजाथावै बाथ्रा बुंनाय आरो बाथौ धोरोमखौ नेवसिगारनाय जाथायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया थमास नार्जारी मुंनि सासे सुबुङा थांनाय बावैसो सान सिगाङाव बाथौ धोरोम सिबियारि सुबुंफोरखौ नेवसिगारनानै समाजारि बिजोङाव लिरदोंमोन दि बाथौ धोरोमानो गासैनिबो गाज्रिसिन धोरोम बाथौ धोरोम सिबियारिफोरा दुनियानि मूर्खसिन आरो सबसे लेथ्रासिन बाथौआरिफोरा भूत मोदायखौ फुजिग्रायानो गियान गैजारोङि बेफोरबायदि मुगैथाव बाथ्राजों लिरनाय रावखौ गोख्रों रावजों सोंखारियो कान्तेश्वर बरगयारि थमास नार्जारी बायदि लांसुनिया सुबुंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय जानाय नङा होननानै बुंथियो बेजों लोगोसेनो कान्तेश्वर बरगयारिया बुंथिबावोदि खृष्टान धोरोम सिबियारिफोरा फैगौ 2027 मायथाइनि सुबुं सानखोआव धोरोमनि कलमाव माइनरिटी खृष्टाननि लिरनांगौ एसटिनि मोनथायखौ जानो थाखाय दा लुबैखासै खृष्टानफोरा माइनरिटी खृष्टानसो लिरनांगौ एसटी लिरनांला खृष्टानफोरा एसटिनिबो मोनथायखौ लायो आरो माइनरिटीनि मोनथायखौबो लायो बे बिबुंथि कान्तेश्वरनि नाथाय भारतनि संबिधाना बेफोरबादि मोननै खाबुखौ होआ दिनै बर' हारिया सोमावसारनायनि गेजेरजों फिसायैबो काउन्सिल मोननो हादों बे काउन्सिला मोन 40नि गेजेरावनो मोन 30था एसटिनि खथा आरो गुबुन मोनजि खथाफोराल' गासैनिबो बेनिखायनो फैगौ सुबुं सानखोआव माइनरिटी लिरोब्ला एसटिनि मोनथायखौ जानो दा लुबै होननानै बुंथियो कान्तेश्वर बरगयारि बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ लानानै रागा आरो गोख्रों फिनजाथाय कान्तेश्वर बरगयारिनि बाथौ धोरोमालायनो मुगैजाथाव धोरोम बाथौ धोरोमाव बुहुत मोदायखौसो फुजियो एसटिनि मोनथायखौ खृष्टानफोरा जानो दा लुबैखासै बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ लानानै रागा दुलाराय बाथौ गौथुमनि फिनजाथाय थमास नार्जारी मुंनि सासे सुबुङा लिरदोंमोन समाज बिजोङाव सानैसो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ गोख्रों फिनजाथाय होदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया दिनै मोनसे खौरां मेलाव मा बुंथिखो बेखौ आं दा फोरमायनो लांनो नाजादों थमास नार्जारीया लिरदोंमोन बाथौ धोरोमखौ नेवसिगारनाय जाथायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों कान्तेश्वर बरगयारिया
बावैसो सान सिगाङाव बाथौ धोरोम सिबियारि सुबुंफोरखौ नेवसिगारनानै समाजारि बिजोङाव लिरदोंमोन बाथौ धोरोमानो गासैनिबो गाज्रिसिन धोरोम। बाथौ धोरोम सिबियारिफोरा दुनियानि मूर्खसिन। बाथौआरिफोरा भुत मोदायखौ फुजिग्राखायनो गियान गैजारोङा। बेफोरबायदि मुगैथाव बाथ्राजों लिरनाय रावखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। गोख्रों फिनजाथाय होदों दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया। खोनासंदिं। ससियेल मिडियायाव थमास नार्जारी होननाय सासे लांसुनिया जोलैनि हांगार सासे सुबुङा बाथौआरिखौ जोबोद गाज्रियै रायदों, सोंखारिदों। बे बुंदों बाथौआरि रायजोआनो दुनियानि मूर्खसिन मानसि, सबसे लेथ्रासिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम होननानै बिथाङा बुंदों। आरो बुंबावदों बाथौआरिया भुत प्रेतखौ खुलुमग्राखायनो गियान गैजारोङा। आरो बुंबावदों बाथौ धोरोमा बयनिख्रुइ लेथ्रासिन धोरोम, हाक्सथु मुगै सुगै साल्ला ओरै होननानै बेयो बाथौआरि रायजो राजाखौ मुगैनानै खुदै मुजुलायदों। बेनिखायनो आङो फिन होनो नागिरदों, थमास नार्जारी मिथिनानै ला दुनियानि मूर्खसिन मानसि बर'फोरनि गेजेराव सोर उजिदोंमोन। खोनासं। राष्ट्रदूत उपेन बर', CRPD DIG रन्जित शेखर मुसाहारि, हारि अनफावरि थुनलाइगिरि सतीश बसुमतारी, मदाराम ब्रह्म, रामदास बसुमतारी, बिहुराम बर', बिनेश्वर ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, मनरन्जन लाहारी मोनबादि मानसिया उजिदों। राजखान्थिगिरि हारि अनसुमा, बेलबुं सिंह कछारी, रूपनाथ ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, चरण नार्जारी, सानसुमा खुंगुर बैसुमतारी, कनकेश्वर नार्जारी, गारला बाथा बसुमतारी, अभिराम बर', हाग्रामा महिलारी, प्रमद बर', आदित्य खाख्लारी, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मोना ख्रिस्टानमोन नामा? बिसोरबादि फेर मारिनो हानाय ख्रिस्टानाव खैजोन उजिदों? बुं थमास, जोलैनि हांगार, नों सासे जोलैनि हांगार। नोङो दिनै बर' हारिखौ मुगैनानै ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों, नोंहा निमाहानिबो योग्यता गैया, जों नोंखौ निमाहा होआ। नों बुं थमास, हायोबा बुं, जोलैनि हांगार, जै जिसु ख्रिस्टनि, जै ख्रिस्टान धोरोमनि, जै बर' हारि होननानै बुं। हायोब्ला खेमथा दंब्ला बुं। जों नाथाय बुंनो हायो जै बाथौ धोरोमनि, जै बर' हारि होनना जों बुंनो हायो। दिनै बाथौनि थाखायसो STया जोरनानै दं। दिनै बाथौनि थाखायसो BTC मोनदों। दिनै बाथौनि थाखायसो बागुरुम्बा दोहौजों मुलुगाव बर' होननानै सिनायजादों। नोंसोर दिनै सेन्सासआव बाथौआरि होननानै लिरा, जों बेवहाय खर' साया। नोंसोरो 7% दङ। नोंसोरबायदि 7% थानाय ख्रिस्टानफोरखौ जोङो दिनै बाथौआरि होननानै लिरनो थाखाय खावलाया। बेहाय जोंहा खर' सानो गोनां गैया। खोनासं, ख्रिस्टाना बेसे गोबाव बोसोर जाखो बर'नि गेजेराव? जोङो ख्रिस्टानारि बर' रायजोखौ नासयनो सानाखै। जों बयबो ज' थालायनानै खौसेयै बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन। जों बयबो आसा खालामदोंमोन, बयबो ज' थालायनानै BTC होननाय मोनसे जि खुंथाय मोनबाय, बेखौ जोङो बयबो ज' रुजु रुमाय रायजो जानानै रायज्लायनानै रायजो जानि होननानै सानदोंमोन। नाथाय नोंथांमोनहा बुंबाय दिनै सेन्सासनि समाव जे जोंहा खोलोम दंखायो, गोदोनो जोंहा माइनरिटि होननाय खोलोम जोंहा दंखायो, जोङो जोंनि बे माइनरिटि खोलोमावनो लिरगोन, जों बाथौआरि होननानै लिरा। थिग আছে, जोंबो बेखौनो जों गनायबाय। नोंथांमोनहा ख्रिस्टान बर'फ्रा जोंखौ गोरोन्थि साननो नाङा। जोङो नोंथांमोनखौ बाथौआरि जाफैफिन होननानै जों खावलायाखैमोन। नोंथांमोनखौ जों बाथौआरि होननानै लिरनोसो खावलायदोंमोन, बाथौआरि जाफिननांगौ होननानै जों बुङाखैमोन। बर'नि सार्तआव, बर'नि थामोनथानि सार्तआव नोंथांमोना बयबो बाथौआरि लिरहरनायमोनबा बर'हा मोनसे क्रेडिट फैगौमोन। नोंथांमोनखौ बेखौसो बुंदोंमोन। नाथाय नोंथांमोना बेखौनो सानबायबा, माइनरिटियाव थानो सानबायबा थादो, नोंथांमोननि खोथासै। आरो BTCआव नोंथांमोना EM जानानै, मन्त्रि MLA जानानै राजखान्थि बे मुलाम्फाखौ लानो दालोबोसै। जों बयखौबो गोसो गोरबोजों खावलायदों, जोंनि आइ आफा रायजो राजाया जोंहा
87% दंखायो 87% दंखायो बाथौआरिया ख्रिस्टाना 7%ल' दं आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन धर्मआव हाबनाया 10% दं जों माखासे 10%आव हाबनाय थानाय गुबुन गुबुन जोंनि बर' रायजोफोरखौ दाबो खावलायो जे नोंथांमोनहा अननानै हायोब्ला बर'नि थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय बे खेबनि 2027 आव जानो गोनां जिथु सेन्सास बेवहाय बाथौआरि होननानै